नैबे मोनसे गोदान भिडिअहाय आंनि भिउवार्स गेदेमा बयखौ बरना लाग्रोबाय आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लाबोबाय बेनो जाहैबाय फुटबल गेलेनाय ओमफ्राय नै दिनैहाय क'क्राझार जिल्लायावहाय दुरान्ड काप जानो थांगासिनो दङ ओमफ्राय बे दुरान्ड कापनि भिडिअखौनो नोंथांमोननि गेजेरावहाय एसे भिडिअ लाबोनो सानबाय ओमफ्राय जाय बिथांमोना नैबे आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदों नोंथांमोना निस्सय आंजों लोगोसे नायलांबाय थानो हागोन ओमफ्राय आं एक्चुअलि बांद्राय भिडिअखौहाय बांद्राय बल जोनायफ्रावबो लाबोनाय नङा ओमफ्राय बिदिनो मानसिनि पपुलेसनखौ आं नोंथांनि गेजेराव देखायगोन आरो ओमफ्राय बेसेबांसिम मानसि जागोन नैबेखौहाय नोंथांनि गेजेरावहाय एसे एक्सप्ल'र खालामनोसै ओमफ्राय जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदों बिथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थानो हागोन ओरैबायदि आरोना माने जोङो दायो वेंगाराखौनो बुकिं खालामखाबाय ओमफ्राय गाइसमोना नायदो नै थाइसुं रायलायनायफ्रानो एसे आलादासैलै लोगोफोर गासैबो माबा वाइनो माबा कर्दलियानो बायदिसिना एप्रिलसो दावराव खानो ओरैहाय बिथांमोना बिराद बेफोरबायदि जोङो फैसा बोखा जागासिनो आरोना नै खालि वाइबिआइल' थासै बिदिब्ला जोङो दायो ओंखाम जाना लाग्रोनोसै ओरैहाय नै लोगोफ्रा वेटिं जाजोब्बाय ओंखाम जानो रेडि जाजोब्बाय ओमफ्राय नङाबा दाहायो ओंखामाखौ मोनजायालै ओंखाय ओंखाम जाना लाग्रोनोसै आरो ओरैबायदि मानसि बारे गारि पार्किं दे बियो नै ओरैबायदि गारि ओरैबो गारियानो गारि लास्ट में इतना दूर में क्या हो ओरैबायदि जाबायना सानदुं गोसायाव ओरैबायदि गोलाव आरोना नै फाग्ला जादों सानदुं गोसायाव बायदि मानसि आरोना फैगासिनो दं बारे टिकेट बानायगासिनो दं नै बायदि सानदुं गोसायावबो आरोना लोब मानसिफ्रा थान्दा ओमफ्रायो नै ओरैहाय ग्लास सिस्टेमसो फानो ग्लास मोनसेयाव 50 थाखा आरोना हरथ्र'नो हाया होमब्लाबो ओरैबायदि मानसि जायो अजस्त्र'नो नैबे ग्लास मोनसेयाव 50 थाखा दे दुरान्ड काप कमल बेनो नामा जानांगौ देनानै फाइखा देनानै बिथांमोना नैबे फ्लाइटखौ सालायबावनोसै अरे साला पता रहा Wapas now. Get it!
Garap lima berapa? Semua. Garap lima berapa nih bu? Esok juga berapa berapa? Garap lima berapa? Pocah apa? Jersey number 21, Durand Cup. Jersey number 27, Arjun Mardi. Substitute for Bodoland FC. Jersey number 7, Durand Cup. Jersey number 11, Kokrajhar. Jersey number 14, Durand Cup. Jersey number 17, Durand Cup. Jersey number 18, Kokrajhar. Jersey number 25, Kokrajhar. Jersey number 35, Jersey number 36. Lihat lagi bu, kamu guys. ओरैबायदि अखा हाबायना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननि गेजेरावहाय आं बांद्राय मोजां ब्लग लाबोनो हानाय नंले अननानै आंखौ निमाहा होदो माने आं सानदोंमोन आरोना नोंथांमोननि गेजेरावहाय फुल माने मोजाङै माने जेसेबांनाखि पपुलेसन फैदों बेखौहाय नोंथांमोननि गेजेरावहाय बेरायनानै देखायनो बेबायदि आं दहाय बुंबोदोंमोन नाथाय आं दायो हानाय नंला आरोना माने अखाबो बिराद हादों ओमफ्राय मबाइलखौ बख'बाथाय एकदमबारे जलासिपियाव सोफिननो हाया आरो ओरैबायदि माने सिजोबखाबाय नालाय ओमफ्राय बबेयाव सोबावनाय बेबायदि जाबाय आरो अब्लाबो आं नाजाबावगोन एसे देखायबावनो दायो नैबे गेस बिलुंखौहाय बिथांमोना बिर होसिगोन ओमफ्राय नायदो हनै बिर होगासिनो दङ दायो बिरनानै बैथिंजों लांसिगोन आरोना लोगोफोर दायो बड'लेण्डनि एफसिया जेनबाय आरो फैले जों बड'लेण्डनि माथाय फैले ओरैबायदि दुखु मोनखाबाय आरोना बिराद गोजाननिफ्राय फैयो जोङो ओंखारगासिनो दङ जोङो दायो थांफिनसिगोन मा थांनांगौ बिसोरलाय बल लामायावलाय बिदिनो जाया बेखौहाय माना होजोबावरासो ओरै थांनांगौहाय ओरै ओरै ओमफ्राय थुबुरखौ गाखोनांगौ नोंथाङासो बिदि खालामनानै जायो सारा गोमाजोब्बायसो ना